फुल गार्डेन बानायदों मालाय नै ओइ मा बानायदों हा बा दिनैसिम माने बिबार बागान बा मालाय बिबारा बेना नै ओरै बिबार मा बिबार दे नाम मिथियो नों बेखौ मिथिया नै हाग्रा साफा खालामदों बिसोरनि बानलुसो बानलु खाजोब्बाय नामा नै बानलुआ थबसा बानलु थबसा फिसा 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 बानलु थबसासो बेयो नै बिराद गोसा जायो देरबाथाय राबाथाय नै ओरै बानलु थबसा नै गोरलै गोरलै जानानै दं देराखै हाग्रा साफा खालामदों जंगल लेथ्रा जाजोब्बायमोन ना दिनै एसे बारिखौ क्लिन बिबार थाबाय नै मेन बुस्थुआ सोर गोथाव मोनो बेखौ लोगोफोर नै एकदम नै हानिफ्रायनो दं नै गाहायनिफ्रायनो कितना खाएगा नै वाव मोनथारसै नै मजा एसे जानो नै इयाव दंबावोसो गाहायावसो नै फारि फारि नै जारौ जारौ जाथारबाय मोनथारसै आरो साननै सानथाम एक सप्ताहबानो मोनजासिगोन जानो नै थाइजौआथ' खाबानो मोनो आखाइजोंनो एसे जानो हा बेनोथ' नै गार्डेन नै बानलुआ बावबो नै बानलुआ बेयाव राबायथ' न' खाथि खाथियावनो थानांगौलै बेफोरो खाब्रबनानै जानाय ना अस्कार माखौ दाब्रलांखो बे बिबारा आखायनांगौरा नै गुलाब जामुन दङ आरो मोनसे बुस्थु देखायनि र' नै सोरनाव बिदि थाइजौ थाइफेरा नै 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 दंफाङा बिबार दंबावो आरो दंबावो र' नै थाइजौआ नै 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 लोगो नै नै नाय बिजौआनो दंबायो होमबाबो थाइबावबाय नै आरो नै बिजौ नै बेलाय नै बरिया मेन थाइजौ नै कितना खाएगा हायावनो नांहां फिथाइफ्रानो यास मोनबाय नै देरथारबाय हायावसो फिथाइ सामथामजोंनो बुंफबजोब्बाय नोरसिंसो बिलाय नरसिंह दङ नै बेथ' चक्लेट दंफां बेयो चक्लेट मोनसे दं गार्डेन नारें मुरु नै बेसारा हाद्रि जादों
थादो बै दाउ बासा हाबाय नैयाव एसेनोसै टाटा बाय बाय